শুভ নামে ভাগে তব শুভ আশিস মাগে গাহে তব জয় গাথা জনগণ মঙ্গল ধায়ক জয় হে ভারত ভাগ্য বিধাতা জয় হে জয় হে জয় হে জয় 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 হে जों दिनै भारत हादरनि बोस्रांमानि बागै भारत हादर यगमानि बिसि स्निसिदक बिसि ओ आफ्रिकामानि साल पालाय दङ बिसि स्निसिबा बिसि पाइमानि बिसि यगमानि साल बिसि स्निसिबा माने 75 बছর तम जे पालायमानि रगैनाय हायं भारत हादर पालायजागि दङ आजादी का अमृत महोत्सव ओ अमृत महोत्सव रगै भारत हादरनि फासिंतै ताकलाय नहा सालताम दासा रमै 13 14 15 आगस्ट पालायजानि साख्लायजागमानि बेलाय खाथुं खाजानि बिसिंतै चिनि हासेव पालायजाखा आबहायखायनो जों अल त्रिपुरा ककब्रक मिडिया फोराम जों भारत हादरनि संबिधाननि फोर्थ पिलार डेमोक्रेसी कायसा कान्ट्री ओ फोर्थ पिलारनि कायसा कत्तर भूमिका दङ आ भूमिकानो पालन खायनो रगै जों भारत हादरनो सम्मान दङ ताई जे नांमानि सोग बरम रुइ जों पालायनाय जावो अ पालायनायमानि बिसिंतै जों गोबां मा कक साजांनाय दङ तामहिनबा जों दिनै अ जे अ हाव माइकाय जाय दंमानखा अ हाव दिनै मोनैयै थांनाय सुखायमानखा जों दिनै खापांनि ककनो खलासा खायसायमानखा एकटानो कारणे जरा कायसा जों 200 बছর बिसि रमै भारत हादर फातारनि बरक शासन खाय दंफायबायमानि अ जे शासन खाय दंफायबायमानि आबोबाय चिनि गोबां बरक सातक जाखा बरक चिनि हानि सम्पद न लुटिवै अरनि हानि गोबां राबार कायो अरनि गोबां मा सम्पद खुर अबाहाय खायने बरक न सामुंग थेपावै बरक यूज खालायने रां आजिनानि सिबिन बंनि उद्देश्य दंमानि आबाय खाय त्रां दंमानि न अ हानि बोसारब भारत हानि बोसारब शैलिया अ शैलियानि बोथायनो जतर खरांथि साना जेंखा खरांथि सानाय रकनि बिसिङो राजनैतिक नेता आरनि बिसिङो जाहाज सामुं तांनाय निनि थेलागारि सनाय निनि गारि चालकनाय निनि गोबां मा सैनाय खायनाय आबोबाय बाक्सा जतनिसे कतर सामुं तांखा कक्तमा थुमनाय रक भारत हादरनो फियकथानि कक्तमा थुमनाय रकनि सामुं किसा हनि मानया तामहिनबा आ जराव ताबुन हाय मोबाइल करै ताबुन हाय टीवी रक आसु नक नक करै फियाबा कक्तमा पेपार न्यूज पेपार सैमानि बिसिंतै बरकनि बोखाव सिसा रखा जे जों सातक जागै दङ जों यगना नांगौ जों आफ्रु जे बोसो खा कतरं खना इंग्रेज रक यागो सिलायथि जात निनि कामि बसकांथै नखला बसकांथै देनि लाजि दङ आ जरा फानो खा कतर गोबां मा आसायखा चिनि राजा राम मोहन राय संहाय माने तामसे बंनि संबाद कुमुदी निरग पत्रिका आबुलबर दा बेंगल गेजेट निरग गोबां मा पत्रिका अंखरमानि बिसिंतै अ पत्रिका सगिया हमबार साप्ताव कासिफानो सगिदि बरनि थानिव जों जे सातक जागै दंखा अबनो पुइतो खलाय रेखा जों अबनो यगना नांनाय आ समाय जत तमय सिसारि रेखा अबनो मीडियानि सामुं भारत हादर जों अबाहायके यग लाइफ मानि पूर्व फनो इंग्रेज जरा कायसा इ 15 तारिख आगस्ट 1947 बिसिओ याकारि थांनानै बाद दमांखा तामनि हिनबा आरो गोबां बरकनि चबा साफुलजाक आबहाय चबा सेंग्रा खाने रकनि गोबां मा बुमुं नरक नेताजी सुभाष दिनै जों गान्धीजी आमनो कारि बाहायनि आरो गोबां मा सरोजिनी नायडू दिनै गोबां मा सेंग्रा रकनि फटो रैबो जों बियो पालाययो फियाबा जों बरनो दिनै मयतो खायो हानि बागै जे बरक चबा खलायखा बरनि बागै जों खरक बमैनाय खलमो बरनो दिनै जों बरमबाय मयतो खलायो बंनि थैमानि बरनि थैरोमानि मागना ता थांथों जों बरनि थैनि बिनिमयना दिनै अर अबाहायके गोथां दंलायमानखा हामै सावै ताङै ति थांनानै हानमानखा अबाहाय खायनो बोसकां सालाबो बर जे फियक कांखानो जों यग जा खाया जों जदि अबनि फियगै कांमानि न मथाङै त्रांना बागै कायसे कक साजमा दङ राजा आंनानि मटर थुमनानि कलायसा किन्तु अ मटरनो तुइनानि बेलायखेनो जों जाल कतर आबहायनो जों अ यग जा भारत न मथाङै त्रां थांनानि बागै सिनि बेलायखे खलायखे कतर दङ आबाबाय जों खलाय मानि बिसिंगै सिनि गोथां दङै थांनानै सिनि नेक्स्ट जेनेरेशननो मथाङै बागै ताबुनो जों सिजागनानि बाथानानि नांगौ आबन बागैनो जों कक्तमा थुमनाय रगबो अ सालनो पालायो सिनि अ सामुं खलाय मानि बिसिंगै लुकरक सिजाथों वान सकथों नकबायथों अबाहाय केबो सातक जागै दंखे केबो सातकनानि सेप्टार रंथों आबाय केनो जों बसकं सालाबो सामुं तांनाय दिनै यग मानि साल अबाहायके बिसि सिनि सिबा पुंमा हायनो
gereng gereng bisi logi tong thong tebo yok yak khoro yok nani ungthong satok jagi tong nerok yok nani ungthong o salni kok kasar mongom hai kasar nyo tidi ni yok mani salno palai mong ngo kok dar mani angor no kok kholopka jotono na hambai barot hagotor ni yok jak barot tebo ayo blok thung jotono na hambai